खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गासैखौबो गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासिम फारि फारि नायलांदो। गिबि रादाबाव दं गुवाहाटीआव एक्जिकिउटिभ इन्जिनियारखौ घुस लाबाय थानाय समावनो हमदों। आसामाव डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसनआ गुवाहाटीनि साहा लखिमपुर सार्कोलाव थानाय पाब्लिक हेल्थ इन्जिनियारिं बिफाननि मावख'आव जयन्त गस्वामी मुंनि सासे गागि इन्जिनियारखौ मैया समबाराव हमनो हायो। बिथोनगिरिनि मावख'आरि हेन्डेलनि फोरमायथि बायदिब्ला गस्वामीआ घुस लानायनि खामानियाव हमजादोंमोन। एन्टि कारापसन एजेन्सिया फोरमायदोंमोन दि साहा लखिमपुर सार्कोलनि सुपारिनटेन्डिं इन्जिनियारनि मावख'आव सासे मावफुं इन्जिनियार महरै खामानि मावनाय गस्वामीआ सासे अजद होग्रानिफ्राय 20,000 रां घुस लानायनि उनाव फान्दाय जादोंमोन। लोगोसे अजद होग्राया एजेन्सिनि हेफाजाब बिदोंमोन जेब्ला दायनिगिरि सोरखारि मावख'गिरिया बिलफोरखौ होनो थाखाय घुस बिदोंमोन। गुवाहाटीनि हेंग्राबारियाव बिथांनि मुङाव नागिरनाय अपारेसननि समाव आसामनि डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसननि मोनसे हानजाया नोगोद 29,87,500 रां बोखांनो हायो आरो जब्द खालामो। नैथि रादाबाव दं आसाम पुलिसआ गुवाहाटी रेलवे स्टेशननिफ्राय बांलादेशनिफ्राय सानै उदखारिफोरखौ खादों। सासे गागि पुलिस मावख'गिरिया बुंदोंमोन दि खाजानाय सुबुंफोरनि सिनायथिखौ बहार मिया आरो रासेल मिया होनना मिथिनाय जादों। बिसोरो बेयाव गुजरातनिफ्राय फैदोंमोन। बिथांमोनहा सिलचरसिम थांगासिनो दंमोन होनना मिथिहोदों। सानैखौबो उनसराला बांला टीमनि बाहागो होनना सन्देह खालामनाय जादों। दा हमजानाय सुबुंफोरा जर'खा दालिनि आवथायाव दं होनना मिथिनो मोन्दों। थामथि रादाबाव दं मुम्बाइआव रोजा अखा हाद्रिनि बारहुंखा लोगोसे हर्डिंआ गोग्लैना 4 सुबुंनि जिउ खहा। मैया समबारखालि मुम्बाइआव गोबां अखा हानायजों लोगोसे बारहुंखा आरो गुबुन गुबुन जायगाफोराव हाद्रिनि बारहुंखा फैदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। मैया बे बारहुंखा आरो अखा हाद्रिनि बारहुंखा बारनायाव बे जाथायाव 4 सुबुंनि जिउ खहा जादों, जेराव सा 10 सुबुंफोरखौ रैखा खालामनाय जादों। लोगोसे आइएमडीआ ठाणे आरो सतारानि थाखाय गावनि गोमो एबा येलो एलार्ट जनखौबो फोसावदोंमोन, जेराव गोबां अखा हादोंमोन। कालियान, अम्बरनाथ, दिवा, मुम्ब्रा बायदि ठाणे जिल्लाफोरनि गोबां जायगाफोरावबो गोबां अखा हादोंमोन। माखासे जायगाफोराव बिफां लाइफांफोर गोग्लैदोंमोन होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं गाहाय मन्थ्रि मदिआ श्रीनगरनि भट होग्राफोरनि भट होनायखौ बाख्नायदों, लोगोसे दफा 370 बोखारबाय। गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिआ श्रीनगर संसदारि बियाबनि सुबुंफोरखौ 38% थुलुंगाखां भट होनायनि थाखाय बाख्नायदोंमोन, जाय 2019 मायथाइनि ल'कसभा बिसायख'थियाव 14.43% बिसायख'थिनि 2 गुननिबो बांसिन। एक्सआव गावनि पस्टआव पीएम मदिआ बुंदोंमोन, जुनियायै श्रीनगर संसदारि बियाबनि सुबुंफोरखौ थुलुंगाखांनाय भट होनायनि थाखाय बाख्नायनो लुबैदों, जाय सिगांनिख्रुइ जोबोद साबसिन। दफा 370 बोखारनाया सुबुंफोरनि गोहो आरो हास्थायनायफोरखौ आबुं फोरमायथि होनो हानाय खालामदों। गुदि थाखोआव जानाया जम्मु काश्मीरनि सुबुंफोरनि थाखाय, गुबैयै लाइमोनफोरनि थाखाय जोबोद मोजां होनना बाख्नायदों पीएम मदिआ। मख'नो गोनांदि आगस्त 2019 मायथाइयाव दफा 370 बोखारनायनि उनाव हायेनाव गिबि सरासनस्रा बिसायख'थियाव श्रीनगर, गांदरबल, पुलवामा, बडगाम आरो शपियां जिल्लाफोरनि बिधानसभा बियाबफोर थानाय श्रीनगर ल'कसभा बियाबनि 2135 भट मिरुफोराव मैया समबारखालि बिसायख'थि जादोंमोन। 2024 मायथाइनि ल'कसभा बिसायख'थियाव श्रीनगराव 38% भट होनाया गोबां जिथाइफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो बांसिन। 2019 मायथाइनि सरासनस्रा बिसायख'थियाव सा 12 रुजुनायाव सा 24 बिजाथिफोरा बिसायख'थि गेलेदों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम। जायफ्रा गोदानै नायदोंब्ला एसेनोसै, गोजोन्थों।